खुलुमबाय स्टुडियोआव दं आं किलिकां ब्रह्म खुंगा बाथि रंजालि बैसागु फोरबो फालिदों सिल्की खाटा सेनं गाम्बारिबिल गामिनि गेवलां गुवार गेलेग्रा फोथाराव गोदान बोथोर एबा बैसागु बोथोरा सफैनायजों बिफां लाइफांनि बिलाइफ्रा रोदोमनायजों समायना बुहुमाव गोदान रंजानाय लाबोदों सुबुं माहारिनि रंजालि गोसोआव लोगो लोगोनो बुहुमाव थानाय दाब दाब ओनसोलनि रायजो राजाफ्राबो रंजाखांदों बेबादिनो कक्राझार जिल्ला पटबजरा महकुमानि टिपकाइनि बेन्दोंआव थानाय सिल्की खाटा गामि सेनं गाम्बारिबिल गेवलां गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारिजों गामिनि जौगाखां क्लाब आरो रायजोआ जथायै मेहेर गोनां बैसागु फोरबो फालिदों जौगाखां क्लाबनि आफादगिरि मनज ब्रह्म आरो नेहाथारि मतिनाथ ब्रह्ममोननि दैदेननायाव बाथि रंजालि बैसागु फोरबो फालिनायाव गामिनि गावबुरानि हेफाजाबजों खौसे गासै रायजो राजाफोरजों लोगोसे गथ' गथाय बोराइ बेन्थ जथाय मिनि खुसि खौसे बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों नंगौ बोसोर गोदानखौ बरायनाय हाबाफारि बायदियै फुंबिलिनि समाव लांगोना बेखेवनाय आरो उन्दैफ्रा गिदिरफोरखौ बोसोर गोदाननि खुलुमनाय आरो गिदिरफ्रा उन्दैफोरखौ बोर सारस्रिनाय हाबाफारिया मोजाङै मोजां जानानै थाङो सानजौफु समाव मोनसे मेहेरगोनां गेवलां मेलबो लानाय जायो लोगोसे बे मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो टिपकाइ दखरा गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि प्रताप कुमार ब्रह्मजों लोगोसे नेहाथारि आन्दालन ब्रह्म आरो टिपकाइ दखरा बर' समाज आफादनि आफादगिरि बिथाङाबो बाहागो लायो लोगोसे रायजो राजाफ्राबो बाहागो लानानै मेहेरगोनां खालामफैयो गेजेरजों जोंनि बे गाम्बारिबिल गामियाव बिथांमोना गोबां बोसोरनिफ्राय रायजो जाबोनानै दिनै खुङै खुंनानै बाथि खेब बैसागु फोरबो हाबाफारि खुंदों बाव आफा गुरुदेव कालिचरणखौ दहाय होनानै बिथांमोनहा जोंनि ब्रह्म धर्मनि नीति रीतिजों लोब्बा लानानै दिनै थेलेबलेब बे 29 गहरजोंब्लाबो बिथांमोनहा गावनो एसे अनसुंथाइ होलायनानै हारिनि हारिमुखौ गोजौआव दैखांहरनो होननानै बिथांमोनहा गावसिनि सेस्था आरो आदब खायदाजों नाजानानै दिनैसिम बे पर्यायाव फैबाय आगानि बायदि जोंनि बे बर' हारिया इसेबां अबहेलायाव गैले आंनि नुनाय आरो आं मोनदांनायाव दिनै जोङो जेथिया लाखिनिफ्राय गुरुदेव आफा कालिचरणखौ गोसोखांनानै बा बड'फा मिसनखौ लानानै दिनै जोङो जे थांखियाव फैदों बे थांखि मथे जोंनि बे पाहार ओनसोलनि बा टिपकाइ ओनसोलनि खना खनला सिङाव थानाय रायजो राजाफ्राबो आगुनि बायदि इसेबां लेथ्रायाव गैला दिनै जोङो सोलायनानै बिराद मोजां थासारियाव फैनाय बायदि आं मोनबाय दा बेबायदिनो जोङो हारिनि हारिमुखौ दैखोलांनोब्ला जोङो खौसेथि जानांगोन बा बड'फा मिसननि थांखिखौ लांनानै बा आफा गुरुदेव कालिचरणनि बोसोनखौ लानानै जोङो बेबायदिनो राम सोलिलांनो हाथों बर' हारिया गोजौआव थांथों फरायनाय बुद्धि बिद्या जाहाथे दावखोलांथों बेखौ बुंनानैनो आङो बे दिनैनि गाम्बारिबिलनि बिहु प्रग्राम आफा गुरुदेव कालिचरणनि बानी बायदियै जोङो सोलिलांनो नाजादों दा बिथांमोनखौ खावलायनानै आङो बेबायदिनो राम बिथांमोनहाबो गोजौसिम सौहैयो आं बेखौनो खावलायनानै एसेखिनियाव दोनथ'बाय मा आयदाफोर लानानै दिनैनि रंजालि बैसागु फालिदों गामियाव बिथांमोनहा गोदान सोदान आयदाफारि हिसाबै जेबो लानाय जायाखै जोङो बोसोन होलांनो नंखादोंमोन बिथांमोनहा प्रग्रामजों लोब्बा लानानै जेनेबा बोसोरबाखौथ' बिदिजों बारलांबाय दा देग्लायनि फैगोन बोसोरनिफ्राय 1432 मायथाइनिफ्राय जाहाथे प्रग्रामखौ लायोब्ला जों एसे आगोलाव जगाजग लालायनानै बा टिपकाइ बर' समाजजों टिपकाइ आन्चलिक एबसुजों बा टिपकाइ साहित्य सभाजों जगाजग लानानै जों बिथांमोनखौ बोसोन होलांनो नाजानाया बेनो प्रग्रामखौ लानाय लोगो लोगो हरखाब बादायनाय खन्थाइ आवरायनाय बा बिदिनो एसे खेला दुला लानाय बे प्रग्रामखौ लाफानो थाखाय जों बिथांमोनखौ खावलायलांनो सानखादों दा दिनै नोंथांमोननि गेजेरजोंब्लाबो मिडियानि गेजेरजों बिथांमोनखौ खावलायबाय बिथांमोना फैगोन बोसोराव 15 दिन बा 16 दिन आगोलनिफ्राय प्रिपेयार जानानै जोंजों जगाजग लायो आं बेखौनो खावलायबाय नैबे टिपकाइ गुदि बर' थुनलाइ आफादनि बेन्दोंआव थानाय सिल्की खाटा पार्ट 1 गाम्बारिबिल होननानै बुङो बे गाम्बारिबिल गामिया थांनाय 5 बोसोर आगोलनिफ्रायनो गावसिनि जे क्षमता
बे क्षमताखौ लानानै माने बर'नि जे मोनसे रंजालि फोरबो बे फोरबोखौहाय माने जोबोद खुब साबना हामनायै बिसोरो खुंबोबाय थादों। दा बिनि गेजेराव बिथांमोननि गामिया 29 घरल' आरो बांद्राय गोरों गोरा सुबुं बिथांमोननि गामियाव गैया। खारना जाहैबाय बिसोरो गोदान एसे बांद्राय गोबाव जायाखै। दा अब्लाबो बिथांमोनहा गावसिनि रोंगौथिखौ जेरैबायदि दिन्थिनो नाजादों जोङो प्राइमारि हिसाबै बाव फैनानै खुब माने गोजोननाय मोन्दों आरो जों नुदों जायखौ जों गोरोन्थि नुदों बेखौ आसि थुनानै जों खोन्थालांदों। बिथांमोनहा जोंनि बोसोनखौ लादों आरो बे बोसोन लानायजों गावसिनि रोंगौथिजों दिनै बिथांमोनहा माने नैबे अबस्थासिम सौफैनो हाबाय आरो आं सानो बिथांमोनहा बेबायदि रायजो जानाय संसार जानायाव माने गाम्बारि बिल हिसाबै माने बिसिनि माबाया मोजां, बिसिनि निति नियमा मोजां, एसेबां माने गाज्रि थासारियाव बिथांमोनहा गैया। सोलोंथाइनि जौखोन्दोआवबो बिथांमोनहा दङ। जों गुदि बर' थुनलाइ आफाद हिसाबै जोङो नोजोर होयो। दा जोंनि नोजोराव बिथांमोनहा मोजां। दिनै बैसागु फोरबोखौ 5 बोसोराव बिथांमोनहा गोबां डेभेलप जाबाय। बिनि गेजेरजों बिथांमोनहा मोजां मोजां आयदा लादों, मोसानाय हाबाफारि लादों आरो जों बर' थुनलाइ आफाद, बर' फरायसा आफाद, बर' समाज आफादखौ आलासि लेंहरनानै जों आलासिफोरनि बोसोनखौ बिथांमोनहा अरायसम लायो। दा बेखौ जों खुब मोजां मोनदों आरो इयुन समाव जोङो बिथांमोननो मोनसे गुदि बर' थुनलाइ आफादनि बेन्दोङाव थानाय हिसाबै जोङो बोसोन होदों जाहाथे नैबे बर'आ गावनि मोन्थाइखौ मोननाय जाय खाम जथा दामग्रा आगजु जोंनि बर'नि ट्रेडिशनेल दामजु बैफोरखौहाय जाहाथे बे गामिया माने जगार खालामनानै इयुन समाव सोलोंनानै बेखौ हारिमुआव दिन्थिफुङो आरो जोंनि गोमालांनो बावैसो जोङो बावलांनो नाजानाय जायखौ जोङो GI टेगआव सोसननानै लानो हाबाय थरखा, गंगोना बैफोरखौ जोंनि नैबेफोर ओनसोलाव दामनायखौ नुवाखैमोन। दा जों बेखौ नैबे ओनसोलावबो दामनो एबा बाहायनो सोलोंदों, जेराव बर'निनो बियो मोनसे माने जिअग्राफिकेल इन्डिकेसनावहाय सोसनजाबाय। जों बेखौ फोथांना लाखिनांगोन। दा बेखौ जोङो खावलायदों बिथांमोननिसिम। आं आसा खालामो बिथांमोनहा थारैनो माने गनायना लागोन। गोदान बोसोर रंजालि बोसोराव जोंनि सारा बर' माहारिया माने गाज्रि बारहावा दाबारथों आरो जोंनि सारा बर' सुबुंफोरनि जे सोलोंथाइ बिथिङाव, हारिमु बिथिङाव, गेलेनाय बिथिङाव, बायदि बिथिंखौनो नैबे गोदान बोसोर 1431 गोदान बोसोरा जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे मोजां बारहावा लाबोथों। फरायनाय, लिरनाय, गेलेनाय, मोसानाय, मुसुरनाय, दामनाय देनाय मोनफ्रोमबो बिथिङाव नैबे बोसोरा जाहाथे बिथांमोनखौ दावगासारनो हायो बा देरहासार खालामनो हायो बेखौनो रायजो राजाफोरनिसिम आं खावलायगोन। आरो बे गोदान बोसोराव रायजो राजाफ्रा माने लोङै जायै माने दाथाथों, गोदान मुगाजों खाब जानानै गुबुनफोरजों समान समान आगान सुरफानो जाहाथे हायो आं बेखौ खावलायदों। माने गाज्रि हुदा, गाज्रि आखुफोरखौ सोलायनानै गोदान आखु, गोदान निति नियम, गोदान आदर्श, गोदान मिजिं लानानै जाहाथे जोंनि साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरा बे माने थासारिजों गोरोबनानै सोलिलांनो हायो आं बेखौनो रायजो राजाफोरखौ बे समाव खावलायहरो। नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि, हादरारि, हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो दालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि। बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, थाबैनो मुं थिसनहैदो।